गावनि गोरोन्थिखौ लाखुमानानै दुथांफोरनि आखायाव जिउ गोमानांबाय। हेलौ लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव आं आरो मोनसे गोदान भिडिअनि आपडेट लाबोबावबाय। लोगोफोर, बे भिडिअनि थाम्बनेल आरो टाइटेलखौ नायनानै जानो हागौ नोंथांमोना एसेब्लाबो हमदां मोनखाबाय जानांगौ आं मानि सायाव भिडिअ लाबोदों। बे भिडिअआनो जादों लोगोफोर, बे बोसोरनिनो सेप्तेम्बर दानाव बावैनो रिलिज खालामजानो गोनां मोनसे गोदानै आबुं बर' सावथुन। बे सावथुननि मुङानो जादों लोगोफोर जावलिया। बे सावथुनाव गाहायै फाव खालामनाय नुनो मोनगोन मुंदांखा फावखुंगुर बिथां उत्तम बसुमतारीजों लोगोसे फावखुंग्रि सपना बिथांमोनखौ। बे सावथुननि प्रडिउसारानो जादों लोगोफोर रातुल गयारी। लोगोसेनो बे सावथुननि स्क्रिप्ट लिरगिरिजों लोगोसे डाइरेक्टरानो जादों नेरसोन मुसाहारि। बे सावथुनावनो मेथाइखौ रोजाबदों बिथां रिमल दैमारिजों लोगोसे पुर्णिमा बिथांमोनहा। मिउजिकखौ होदों जिउथि। लाइरिक्स आरो टिउनाव दङ मिजिं। लोगोसेनो करिय'ग्राफारानो जादों उत्तम आरो लैथोमा। लोगोफोर, बे सावथुननि अफिसियेल ट्रेलारखौ नोंथांमोना जुदि दासिमबो नायाखैब्ला आरजि फिल्म प्रडाक्शन चेनेलाव थांनानै नायहैनो हासिगोन। बिथांमोनहा बे सावथुननि ट्रेलारखौ अलरेडि हगारनानै होखाबाय। लोगोफोर, बेजों लोगोसेनो बे भिडिअनि आपडेटखौबो बेखिनियावनो दोनथ'बाय। भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो, लोगोसे चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै लादो। गोजोन्थों।